যতনানো খুলুমবাইকা মিয়া 23 তারিখ অক্টোবর 2025 সাল মারিব ত্রিপুরা সিভিল সোসাইটি বাই কবকজাক বন যে লোকরক ফাইয়ে জবাব দফা হানি বাগৈ নখরৈ জবাব ফাইকা আর পয়লা নম্বর খাকাহাম তাই হামজাগমা ইয়াফার তামনি হিংকাকাই মিয়ানি হাই সাকসেসফুল বন তিনি দফানি বাগৈ মকাইছা লাইবুমা নুই তঙ্গানো তামনি হিংবা ত্রিপুরা হাস্তেও সিভিল সোসাইটি বাই কবকজাক অন্তি বন তাবুনো পয়লা এবং মোসে সাকসেসফুল উংখা হেনে আং খাখলাयो आं खरबसा सिविल सोसाइटी नि उंगै आं सानानै नायो सारा त्रिपुराओ सिविल सोसाइटी नि कबंगा बाय जेबाबे खाय थायो लुकुरो अबन्न सक्सेसफुल खालायनायनि बागै पिकेटिं खालायगा एबं सातुं गोब्राब हियावै आसुबै सिरिगलायगा जिनि मानथाय मारिनाय जोंनि बांलादेशी गो बेक पोस्ट बेक नि जे स्लोगान किसालायगा इना लाइन पारमिट मारिनाय हिंसाका रोमानि स्क्रिप्ट न कक बरक बाय सैनानि मा गसिनाय मा साकलायनाय हिनि जे साका आं बरकनो जत्नन खाकाहाम दावायसारि खायो तबे कायसा ब्लाइखाय खारनाय माने क मेया जखन पास्ता लाई थांका जिनि पिकेटिं डिसकिसु जागावखाय जों रसारि नाका सालहा बायनाय अ जरावनो कमलपुरनि शान्ति बाजाराव कायसा ब्लाइखाय दुखजनक घटना गथिका आरो किसु बरक थांलायै आरो जे घटना गथिका दा आरो जे संघर्ष मायखा म ब्लाइखायनो खारनांमानिक एवं अ घटना ब्लाइखायनो सेलेंग चिन्जा घटना आं अमनो ब्लाइखायनो जाजाग्लिया ताइ खाफुरजाग्लिया तानि हिंबा अ घटना परिकल्पना दा खालायै अन्ति खालायजाखा अब जों साइमेया अब तजन्त खायना नुथु मिया हर आं DGP बाय कक सालाय आरो नियन्त्रण खालायनो बाय बाय कक वाइ कक सालायका एवं लोकेल सिनि बररक बाय कक सालायका एवं हरनयतेन पर आरो नियन्त्रण खायका एका अम ब्लैकेट दुखजनक घटना आरो किसु आकाशनां थांतिनिव आरो नुकजाका जे भिडिओ अभिजित मजुमदार बसागो दुखुमांखा ताइ खरबसे SDP समुद्र दा बर्मा बबो सागो दुखुमांखा ताइ इंजिनियर अनिमेश साहा बबो ब्लाइके सागो दुखुमांखा ताइ किसु बरक आयन दिगो ताइ खाचा बुखागो जोंनुखा अजित देबवर्मा द याकुंगो इंजु तुंखा ब्लाइके दुखुमांखा बताव पराय हॉस्पिटल तंगो ताइ केसा नव कुमार देबवर्मा बबो आरो इंजु तुंखा बुजाखा माथायै तारपरका कासामिया देबवर्मा बरम अब बिनि डाकनाम एका बिनि आसल मुंखा ताब साइमेयाको ताइ केसा दरियन देबवर्मा बबो माथे बुजांमाने ताइ गोबां बरक तिरं नांजाब दङ होनना जों खबर मोनखा आं दिनै थायो थानानै नायमाने दा फुङाव DGP कक सामानि बसाका सिचुएशन ताबो नर्माल फाइसुयाको आपनि दिनै सासा खुल खायदि खानाव थांखाखाय जानाय हिने सामानि बागै बिनि आं कमलपुरनि शान्ति बाजार आमजायाव थानानै दंमाने अब दिनै खुल खायदिका खानारबो जों थानानै आरो जायदबनाय दा कायसा ककंखा गोबांमा आरो मिडिया रक मिया साका जे जों बाय फुटानि बागै जे आगरतला सहर तीनटा नि बिसिङाव जोंनि तीनटा लाइके किसा तीनटा 15 व जों जिनि पिकेटिं नो उठौगैका गोबांमा खरकसा MP तै गोबांमा MLA तै गोबांमा जारा वान्टि दफानि सिभिल सोसाइटि रबर कायसा पयमुनारका जे बाइ फुटा दंगो नर किसा तिनि अमनो किसा कन्सिडार खायदाखाय आगरतलाव एका ब्लाइके जों खाफुरनाय हिंसामानि बागै जों जत किसुनो वानसुमानि बिसिं तै खायै जों अबनो मिया तीनटा बिसिङा आगरतलानि जे चिनि पिकेटिं जों रसाका किन्तु चिनि बन्न जों रसायनाया किन्तु किसु ससियेल मिडिया बा किसु निउज पेपर जोंनि बन रसा जाखा अन्ते हिने आबै खायदो किसु बरक ससियल मिडिया साव दाबि मायनो बन उठका अतिर गोबांमा कायचिन आगिनि न साकलाय जाक जों 24 घन्टानि बन कायचिन त कुनु जागा बन ब रसाया कुनु जागा गयो सु पिकेटिं कायसा फेस्टिवल वान्टि द फरमनि बारे बनि रिक्वेस्ट नि बारे आदना सिमसे किसलागो आं खाखलायो चिनि बुबा गराबे बांमिया कक सलायका के बुबा गराबो सागा पीसफुल जे चिनि मुभमेन्ट अमन ब खाफुर जाका ते गोबांमा सिभिल सोसाइटि नि बरबो कक सलायका बरबो के जतना खाफुर जाबैका जारा चिनि मियानि जबाव आहा दफानि बागै चिनि मानथानि बागै एवं चिनि तिब्रसे एकर्डनि इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै एवं बांलादेश नि बरक हाबै चिनि हा सेगि तंफायनाय चिनि मानथाय सेगि तंफायनाय केन्द्र सरकारनि मिनिस्टार अफ होम एफेयार्स नि जे नोटिफिकेशन तै बरना नायतुगै तिख्लायबो हावर हनानि बागै जे जबाव फायका बरना तैसा आहाय नाहाय आनि खाकाहाम तै हामजामा याफारै तै खुलमा याफारै आनि कक मुसरि नंसुतु
तावाइसा नरबाय आहाय बाहाय मालायफिनाय जतना गाहाम गोनां दंदै हामबाय खुलुमबाय।